गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साहा फारसे थानाय बालागाव सेन्ट एन्स कलेज आरो सेन्ट एन्स सिनियर सेकेन्डारि स्कुलाव 2026-27 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। बे फरायसालिमायाव हायर सेकेन्डारि थाखोआव आर्टस, कमार्स आरो साइन्स मोनफ्रोमबो स्ट्रिमाव इंलिश मिडियामजों गोदानै मुं थिसननो हागोन। FIUG एबा 4 इयार आरो ग्रेजुवेटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननो हागोन। FIUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्ट्रि आरो सशियल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। साइन्स स्ट्रिमाव गुबुन गुबुन आयदानि थाखाय गोनांथि बादियै केमिस्ट्रि, फिजिक्स आरो बाय'ल'जि लेबनि खाबु दङ। गोजौआव मख'नाय गुबुन गुबुन आयदाफोरनि थाखाय गोजौ सोलोंथाइ गोनां थोजासे रोंग'सा फोरोंगिरिफोर दं। बे फरायसालियाव फरायफारि आयदानि अनगायैबो फरायसाफोरनि रोंग'सा जौगाथायखौ नोजोर लाखिनानै स्पर्ट्स फेसिलिटिज बायदियै इनड'र आरो आउटड'र गेम्सनि खाबु होनाय जायो। लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट ब'र्ड क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसेनो माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनिबो खाबु होनाय जायो। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेयाव उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनि सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दङ। जायफोर फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो दं, नोंथांमोनहा क'क्राझार बालागाव सेन्ट एन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हागोन। गोबाङै मिथिबावनो थाखाय स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बार 6003786924 आव सुलाद लाहरनो हागोन।